खुलुमबाय आं सपना बसुमतारी आं मोनसे YouTube चेनेल खुलिदों ओमफ्राय बेयाव आं भिडिअ आपल'ड खालामनाय जागोन बायदि रोखोमनि जेरै मोसानाय बेरायनाय ओमफ्राय बिदिनो जानाय आरो बायदि रोखोमनि आरो होमबा नोंथांमोनहा नायलांदो आरो माबायदि मोनो बेखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय खालामो नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामगोन होननानै भिडिअआ थाइजौ जानायनि ओमफ्राय थाइजौखौ माबोरै फोमोनो बिनि बारै आरो फैदो होमबालाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामो सिख्लाफ्रा थाइजौ खाहैनो नागिरदों नै थाइजौआ नै बिराद गिदिर गिदिर थाइजौआ खानोसै आं थाइसे थाइसे खागोन एसे गोजान ना मानसिफोरजों ओरै खाथि नुनायनि आं थाइसे खानोसै ओमफ्राय खायनो खाया आं माला खाबावगोन आंखौबो दे थाइसेआबो खादोयो इयो नोंसोर मा खाथिनिखौल' खाबाय थाखो ओमफ्राय गोजौनि हाथुजों नों हानो ओइलाय थाइसे गिदिर दङ होद आं नोंसोर हायथु मोनो नै बिथांमोना हायथु मोनो आंसो मोनहाय नै बे थाइसे गिदिर लागाव जाथ'बाय ओइ गिदिरथार बिराद गिदिर नै नै गोजौ गोजौना ओं नैखौ है मोनहाया मेगनाव नै बिथाङा हायथुखायनो सियाराव गाखोलायनांगौ जाबाय बिथाङा हायथुखायनो सियाराव गाखोलायनांगौ जाबाय जाथ'बाय नै सासेया अमा थैनो खोजोमा हरबाय जाथ'बायलै नै दे लादो ओरै मोखां खाथुला गिदिर खैजो नै दाख्लैनि खानाय ज' बुरजा जाथारबाय गिदिरनो ओइ थिख्लिनायखौ एसे बियो दाख्लै खानाय बियो मैया खानाय दाख्लै खानाया मोनहांबाय एसे गोमो जाबाय नै दिनैना गोथां थाइजौखौनो हाननो रोङासै सासेया थाइजौखौनो हाननो रोङाबा आरो मा संसार जागोन देनां गय फिथाइखौ मारै हानगोन माबा मोननांगौमोन ओरै माबा बिराद गिदिर बेखौ माबानासो जायो फोमोननासो जायो बेखौ माबादो रानायाव खाना दोनदो बिदिनो ओमफ्राय उनाव जिगाबाव होनानै फोमोनदो आरो बांसिना मा होनो एसे जिगाब होनोसै ओमफ्राय खोबदो बांसिना मा होनो लायदो जाबाय दायदो बांसिनाव सायाव माबा दोन एसे माबानाय दस्रा जाखायो जा खाजि गावब्रानायखौ खाजि बानायनोसै हानोबो रोंथारा बैसोआलाय नै जाहैनोसै बाजै मोनाव नायलांबाय थादो लोगोफोर नै बियो जोंनि गामि बे जोंनि गामि आरोना बियो थांगासिनो जोङो सौफैबाय बाजैमिनि न' थाइजौ नै फोमोननानै खाजि जायो नोंस्रा सानदोंमोन जोंहा एसे फोमोन माइलाय मैथा बांगाल नोंस्रालाय थैयो आरो
जिगाब होनानै माबा नोंसोर थोयो मदननोबो नांगौमोन नै जानो बिसोरो नै एहायलाय ए प्लास्टिकखौनो हरदो थाइजौखौ दोननानै दा खालामनोसै मदननो मा ओंख्रि संखो बाजैयालाय ए नोंसिना गिदिर जाया फोमोन गिदिर गिदिरथार आं जावैनो खायसे फोमोनथार नैहायनो हरफादो ए प्लास्टिकखौनो न'नि सिरिनाय बिसिनाबो नै बाजैमोनाबो बिराद माबायो बेहाय थाइजौआ जि गोथाव दा जाजोब्बाय थाइनै थाइथामल'सै हांसो मा ओंख्रि बाजैमोन नालाय थास' आथिं गिदिर गिदिर जाथारो माथो सोर सोर जानो अर्डार खालामखादोसो गिदिर गिदिर जाथारबायना एसे फिसा फिसा एसे फिसा आरो इन्दि बिलाइआ कर'नानि टेस्ट खालामनो फैदों नै मानसिफोरा जोंनि गामियाव साब सेन्टार दं नालाय बेयाव टेस्ट खालामफैयो जि फैगासिनो आरो फैगासिनो मानसिफ्रा कर'ना टेस्ट खालामफैनो आयु मानसिफ्रा इदि आयु मासि मोजां नुदों दंफांखौ आयु मालाय बानायनाय अबेनि भिडिअल' खालामग्रा थावसोबा नै जोंना जाबाय खाथियाव मालखौसो जोंना नै थाइजौ खाजिया दहाय बानाय थाइजौ खाजिया फानलु गोरान सावबाय सामब्राम गुफुर हालदै संख्रि मा जाखो बांद्राय हालदै होआखै जों गोखासो जायो होननानै थानो मालायदो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों ओमफ्राय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि नुदों उनाव आरो गुबुन मोनसे भिडिअ लाबोबावनाय जागोन दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।